but so hello everyone khulumbai nोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्नैसो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ दख'ना सुनायनि भिडिअ जागोन बिराद गोबाव सम जाबायमोन आं दख'ना सुनायनि भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखै मानो होनोब्ला आं हारसिंनो भिडिअ खालामदोंमोन स्टेनावहाय दोननानै बांद्राय मोजां जायासै भिडिअआ ओमफ्राय आं आपल'ड होगोन ना होआ बुंना लानायखाय ओमफ्राय होनोसै होननानै सानबाय आरो बाट भिडिअआ बांद्राय मोजां जायासै नोंथांमोना बेसेबां बुजिनो हागोन आं बेखौ बुंथ'नो हाला बाट आं जाखिनि बानायना दोनदों बेखौनो आपल'ड खालामनोसै होननानै ओमफ्राय दिनै एसे देलायदोंमोन माने मानो देलायदोंमोन आं बुंखानोसै नोंथांमोना कमेन्टआव जेबो बुंहरनाङा आंखौहाय आङो इन्स्टाग्रामावहाय रिल्स बानायनो होननानैसो एसे मेकआप खालामदोंमोन नोंथांमोना बेखौ जेबो बुंहरनाङा दिनैनि मेन टपिकआ जाबाय जोंनि दख'ना सुनायनि स' आं भिडिअखौ बानायनानै दोनदों आं हारसिंनो खालामदोंमोन नालाय भिडिअखौ ओमफ्राय बांद्राय मोजां जायासै स' नोंथांमोना बेखौनो एक्सेप्ट खालामनानै लादो फैबाय थानाय समफोराव जुदि आं बायबावोब्ला आं नोंथांमोननो मोजां सुनायखौ मोजां दिन्थिगोन बाट बे खनसेनिया दख'ना सुनायनि भिडिअआ बांद्राय मोजां जायासै आं माबोरै होगोन होननानै होथ'वालासिनो थाबाय थादोंमोन बाट कमेन्टआवहाय बिराद बुंहरगासिनो थगायबाय नामा आब' दख'ना सुनायनि भिडिअआ मानो दाबो आपल'ड खालामाखै होननानै बुंहरनायखाय आङो जेखि जाया मानो आं भिडिअ खालामना दोनबाय जेला आं दिनै आपल'ड खालामनोसै होननानै साननायखाय आपल'ड खालामनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आं फैबाय थानाय समफोराव जुदि बायबावोब्ला मोजां भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय माने मा होनो बांद्राय मोजां जायासै सुनाया दै जेसेबांखिनि नोंथांमोना बेसेबां बुजिनो हागोन आं बुंनो हाला बाट बेखौनो एक्सेप्ट खालामनानै लादो नोंथांमोना आं नेक्स्ट टाइमाव डेफिनेटलि ट्राइ खालामगोन मोजां भिडिअ होनो थाखाय स' नायलांदो भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बेसेबां बुजिगोन आं बुंनो हाला मानो होनोब्ला भिडिअ खालामनाया बांद्राय मोजां जायासै आंना ओमफ्राय आं खोन्थाखानि आं बे जिङाव बे गाहायाव जिथु बे बर्डार होदोंना बेखौहाय आङो मेखेला सादोर ओमफ्राय मेखेलानिफ्रायबो सादोरनिफ्रायबो हाख'ग्रोजोबनानै लादों ओमफ्राय बे गेजेराव जिथु दङना बियो सादोरनिमोन हारसाफोरा जि जोमोना सादोर बिनिमोन ओमफ्राय बे बर्डारा मेखेलानिबो ओमफ्राय सादोरनिबोमोन आरो खोन्थाग्रोखाबाय आं आवगोलावनो हानायखौ बांद्राय मोजां नुवाबो जानो हागौ भिडिअआवहाय ओमफ्राय बे जोमग्रायाव जिथु होदोंना बियो बे जोमग्रा जिङाव आं जिथु बर्डार होदोंना बेबायदिमोन आरो मोनसेनिखौ आं हाजोबनानै लाबाय ओमफ्राय मोनसेनिखौहाय आङो बिदि जोमग्रायाव होबाय आरो गेजेराव हानानै बिराद गुवार जायो नालाय गांसेनिखौ आङो बे जिंनि जोमग्रानि जिङावहाय लेस बायदि होबाय ओमफ्राय गांसेनिखौहाय बे जोमग्रानि गाहायावहाय गेजेराव हानानै जरायना होबाय आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बेसेबां बुजिगोन आं बुंनो हाला बाट बांद्राय मोजां जायासै भिडिअ थेवबाबो नोंथांमोना नायदो आरो भिडिअखौ लोगोफोर नुदों बियो गाहायनि मेखेलानि ओमफ्राय बे मेखेलाखौ आङो हागोन दाना सादोरखौ हानानै लागोन आङो सादोर जिथु जायोना हारसाफोरा सायावहाय जोमो बेयो पुरा बिबार दंजोबो आरो गासिबावबो ओमफ्राय आं बेखौ थख'नो हानानै लागोन बेखिनिखौहाय हानोसै आङो पुरा माबा खालामनानै ओमफ्राय जिथु बियो सादोरनि जिङाव बर्डार होयोना बेखौहाय आङो जोमग्रानि जिङावहाय होगोन आरो नोंथांमोना नायदो बेवहाय हानोसै लोगोफोर बेवहाय गांनैखौबो हानानै लाबाय दे आं लोगोफोर आं गांसेनि हानायखौल' नोंथांमोननो देखायबाय बियो सादोरावहाय पुरा आगर थायोना नै बेखौहाय आङो थख'यैनो हानानै लाबाय दाना आंनो दख'नायावहाय बै सादोर गांसेयावहाय जाबाय बेखौ जास्ट एसेल'सो जरायबावनांगोन आरो दाना आं मा खालामगोन बेखौहाय हाख'नानै लानोसै हाख'नानै बे गाहायाव जिथु थायोना बेयावहाय होगोन बेखौ नोंथांमोना हानानै लादो आरोना बे साइडनिखौहाय बेखौहाय आं थख'यैनो बेखिनियावहाय हानोसै नै बेखिनियावहाय हानोसै थननांगौ जागोन नालाय बेखिनिखौ हानानै लादो बेखौ हानानै लाबाय आङो गाहायाव होयोब्ला होजासिगोन आरो बेयो ओमफ्राय दाना आङो बे सादोरखौहाय एसे आधा मिटारसो हाबावनोसै आरो बिसिनि गोलाव बांद्राय गोलाव नङा आधा मिटार हानानै लानोसै बेखिनियावहाय हानोसै नुबाय लोगोफोर बिथिं हानाया जाबाय ओमफ्राय दाना बिथिंनिखौबो आङो थख' हानानै दोननोसै आरो बेखौहायबो थख' हानानै दोननोसै दिहुनना लानोसै ओमफ्राय आधा मिटार एसे बारा हानोसै मानो होनोब्ला दख'नाखौ एसे लोम बानायगोन आङो स' नुनो हादों नोंथांमोना
लोगोफोर नै हाखांबाय आङो ओमफ्राय बेखौहाय आधा मिटार एसे बारा हादेरबाय आरो ओमफ्राय मानो होनोब्ला बेखौ जरायफिनबावनाय जाखागोन नालाय बेखौ गाहायावहाय दा नोंथांमोना मिन्थिगोन आरो नायलांबाय था भिडिअखौ बेयावखौहाय जरायगोन नालाय दाना आं बेखौबो बे साइड मोनसेनिखौहाय बर्डारखौहाय हानानै लानोसै बर्डारखौ नुदोंना साइड फारसेनिखौल' दोनथ'नोसै उनावहाय बे दख'नाखौ जरायनानै सुनानै होगोन बेखौबो हानानै लानोसै आङो नै आङो बेखौबो बर्डारखौ हानानै लाबाय ओमफ्राय दाना बे मोनसेथिंल' दोनबाय आरो आङो मोनसेथिंल' बिथिंल' बे साइडथिंखौल' दोनबाय आङो ओमफ्राय बिथिंखौहाय जरायनानै होनोसै आरो दख'नाखौ सुनानै जरायनानै होनोसै आङो दाना लोगोफोर नै आं बे मोनसेखौबो हाखानानै लानोसै बेखिनियावहाय हानोसै दख'नानियावहाय गाहायावहाय जरायगोन जिहेतु बेखौबो आङो हानानै लाखानोसै आरो बेखिनियावहाय आरो बिदिनो मोनसे दंबावो बेखौबो हानानै लानोसै आं बिदि जिंनिखौ हाग्रोनानै लाजोबनोसै आरोना लोगोफोर नै हाखांबाय आं बेखौहाय बे गांसे गांनै गांथाम गांब्रै बिदि ओंखारबाय आं दाना बेखौ जरायनानै लानोसै बेसेबांखिनि जायो नोंथांमोननो देखायगोन आङो दाना सुनानै लाग्रोनि बे सादोर जिथु हारसाफोरा जोमो नालाय बेखौहाय दख'नानि गेजेराव होगोन ना ओमफ्राय जिङावहायथ' आङो बै बर्डार हाना लानाय जिथु सादोरनि आरो मेखेलानि बे जिङाव होगोन ओमफ्राय बेनि गेजेराव होखागोन नालाय दाना बेखौहाय आङो सुग्रोनानै लानि नङाबा गाज्रि नुगोन नालाय बेखौ सुथेग्रोनानै बे जिङावहाय बर्डारखौ आङो जइन खालामनानै होगोन आरो जिथु हास'नाय जादों बेखौ सुथेजोबनानै लादो ओमफ्राय आं दहाय बुंदोंमोन ना आधा मिटारसोनि जखा दोननांगोन मानोना सादोर गांसेल'आ जोंनि दख'नानि एसेबां समान जाया ओमफ्राय आं बै गांसे सादोरखौहाय हानानैहाय बेयावहाय एसेल'सो हादों दै बांद्राय गुवार नाङा हानानै जइन खालामबाय आरो नङाबा दख'ना बायदि ग्रोब जानाय नङा नालाय एसे गुसुं जायो बेखौ हास'नानै आं बेवहाय जरायबाय आरो ओमफ्राय दाना आं जिथु बर्डार हानानै लादोंमोन दख'नानि जिङावहाय होनो बेखौबो आङो सुथेनानै लाखाबाय ओमफ्राय बेखौहाय दायो जइन खालामनाल'सो होनांगौ आरो दख'नानि जिङावहाय नोंथांमोना बुजिगोन ना बुजिया आं बांद्राय बुंनो हाला दख'नाखौ नायोबाथ' मिन्थिगोन आरो नोंथांमोना जिङाव जिथु बर्डार होयोना बेखौल' थख' हाना लानानै जइनल'सो खालामनांगौ बांद्राय इसिबां गोरा नङा नोंथांमोना दख'नाखौ नायबानो बुजिगोन आरो बेखौहाय बेनि सायाव होनोसै बिदि बे सायाव बिदि होनोसै बेयाव स्टिच खालामनोसै आरोना बेबायदिनो नोंथांमोना बर्डारखौहाय जइन खालामजोबनानै लानांगोन जिंनिखौहाय ओमफ्राय दाना बे जिङाव जिथु सुथेयै थालांदोंना बेखौहाय मोजां थननानै सुथेना होनांसिगोन आरो लोगोफोर आं जइन खालामखांजोबखाबाय अलरेडि जेबो नङा हानानैल'सो जइन खालामनोसो नांगौ नालाय गेजेरनिखौ थख' हाना लानानै ओमफ्राय जिंनि बर्डारखौ हाना लानानै जइनल'सो खालामनांगौ ओमफ्राय दाना सादोराथ' आंथ' जरानि बायदोंमोन नालाय सादोराबोथ' मोननै जाबाय मोनसेनिखौहाय आङो जोमग्रायाव होगोन ओमफ्राय मोनसेनिखौहाय आङो बे जोमग्रानि बर्डारावहाय होगोन ओमफ्राय मोनसेखौहाय आङो मा होनो जोमग्रायाव दोनगोन आरो गाहायावहाय नोंथांमोना नुखाला बुजिगोन दायो र' दहाय देखायदोंमोन ना आङो बेबायदि आरोना लोगोफोर नै दख'नाया रेडि जाबाय बिदि बायनायनिफ्राय बिदिबो खाजोब्बाय आरो मादै नुखो फाननानै देखायनि आङो दख'नाया नै रेडि जाबाय ओमफ्राय आं बिदि दलि खाजोबनानै लाबाय आरो ओमफ्राय बेयो जोमग्राया बिदि जाबाय बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन आरो जाबाय दे लोगोफोर नुबायना भिडिअखौ बांद्राय मोजां जायासैना नोंथांमोना बेसेबां बुजिनो हागोन आं बेखौ मिथिला बाट आइ एम रियेलि भेरि सरि बांद्राय मोजां जायासै नालाय भिडिअआ
बाट जेबो नङा नेक्स्ट टाइम आं ट्राइ खालामगोन स' दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो स' बाय बाय फ्रेन्ड्स see you in the next video